बेयो आं जोनोम होनाय आंनि सोदोबफोरनि थाखायनो। हरखाबनो जानालासिम सहैनाय आखायाबो सहायनो हालामोन जानांगौ। सोदोबजोंनो आन्दायनांनाय आरो बुथारफ्लेजाबाय थानाय हांखोफोरनि रोनावनायखौ। बेनिखायनो बारगासे खोलोब बारनि मिजिंजों आखाइया हानलाव हरदों। नाथाय आखाइजों जानालाखौ खेवनो हागोन, देहायाव नांनाय बार बारबोगोन। अब्लाबो बिखा सिङाव जोनोम होजानाय गोरलै गोरलै सोदोबफोरा आस'खान्दा मांखर बोजबनांनाय दाहाया रोहैयै गोरबोखौ दुंहाबहोनाय जारलाखौ आखाइया फोलोबनो हानाय नङा। नों बुंलाय, सानफामानि सोमहाबनाय मोखांजों नुहुरै लामाखौ हान्थिनाय आगाननि सौथुनांनाय आवाजखौ सोदोबनि नङा होननानै? नों जेखियानो साना, लुबैजानाय लामाया आंनि साबसिन सोदोबनिनो एबा जोथोनै खनथुमनो हानाय हानाय हांखोजोंनो जथायनायमोन। बेनिखायनो आं जुदि फांथेनाय खथायाव दोहो दोहो जानाङोबोला, बेयो आं जोनोम होनाय आंनि सोदोबफोरनि थाखायनो। गोजोन्थों।